बे फोरबो फोरबोनि गोसोखौ आबादजों जाहाथे थांनाय बोसोर 1930 मायथाइयाव जेरै सोलिबोदों देग्लायजों 1930 मायथाइयाव जाहाथे दुखु खस्थ' गैयालासिनो आलो गोजोन न'खरखौ खुंनो हायो बिनि थाखायनो जों आइ आफाखौ जों गले गले खुलुमो 비스로봉 호리농 자도 그도송 호리농 조til봉 조금좀 모두로 소도다버tum으로 마누 고자는 우대기시 수적 역도 소반이 부산이 도시반이 세산에서 어트보 부성잔기 소수마이 백도 아트마 오 ओम आयाही बोधि देवी लोकुरी भवादी रायो थायोही बंधु मातु ब्रह्मोजनी हे